एनडि हिसाबै जों 70% भट शेयार निसय मोनगोन बेखौ आंहा फोथायनाय दं। आङो गिबियावनो दतमा ब्लकनि आरो दतमा मण्डलनि इउपिपिएल आरो बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर जासिदों आरो जेसेबां बाव नुजानो हानाय एनडिएनि जोंहा बिबानगिरिफोर दङ मावथिफोर दङ गासैखौबो आङो गोरबो गोसोनि साबायखरजों लोगोसे खुलुमनाय जासिदों जे जोंहा एबार बे लकसभा बिसायख'थि जोबनायनि उनाव जोंहा नरेन्द्र मदि बिथांखौ भारतनि थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि बानायनांगौ। मानो बानायनांगौ होननानै बुङोबा दिनै उदांस्रिनि उननिफ्राय गोबां बेबायदि गाहाय मन्थ्रि फैबाय नाथाय भारतबर्षखौ जेरै बिश्व दरबाराव मुलुगाव जिबायदि मोनसे आथालाव बिथाङा दिखाबाय भारतखौ नोङो बिश्वगुरु खालामनायनि थाखाय जिफोर हाबाफारि बिथाङा लादों दा बेफोरबायदि हाबाफारिनि थाखाय नरेन्द्र मदि बिथांखौ जोंहा थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि बानायनांगौ। बिनि थाखाय दिनै एनडिएनि बिजाथि महरै आंखौ सायख'दों। दा बेयाव रायजो राजाफ्रा जोबोरैनो खामानि निसय मावगोन आरो नैबे बेलायाव आङो जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ आङो साबायखर जासिदों खुलुमनाय हरदों। प्रमद बर' जोंनि आफादगिरि आरो बिटिआरसि बिथांखौ आङो खुलुमनाय होदों जे बिथांमोनहा आंनि सायाव फोथायनाय लाखिनानै दिनै बे क'क्राझार लकसभा समस्तियाव बिजाथि सायख'दों। आं मिजिं खालामो जे जोंनि रायजो राजा पाब्लिक भटार्सफ्रा निस्सय प्रधानमन्त्रि बिथांखौ भट होनो माने खेबसेबाव आरोबाव प्रधानमन्त्रि खालामनो थाखाय गाहाय मन्थ्रि खालामनो थाखाय निस्सय भट होगोन। एनडि हिसाबै जों 70% भट शेयार निसय मोनगोन बेखौ आंहा फोथायनाय दं। উপস্থিত হ'ব পৰা আমাৰ উপসভাপতি ৰুধিৰ दैमाৰী ছাৰ আৰু ইয়াতে উপস্থিত আমাৰ চেণ্ট্ৰেল কমিটি ইউথৰ ধন বৰালি মাননীয় ফুকন লাহাৰী ছাৰ আৰু ইয়াতে উপস্থিত হ'ব পৰা আমাৰ মানৱ সেৱা সংঘৰ আৰু আমাৰ আৰু ইয়াতে উপস্থিত হ'ব পৰা আমাৰ পুৰা ডিষ্ট্ৰিক্ট কমিটি ইউপিপিএলৰ সাধাৰণ সম্পাদক जोंनि मानगोनां बिजाथि जयन्त बसुमतारी सारखौ बरायनानै लानो थाखाय गुरै खालामनाय जाबाय आरो बिथांखौ गावनि सिनायथि महरै गोजोननाय थाबाय आरो बे समाव जोङो जोंनि मानगोनां गाहाय नेताखौबो खावलायबाय। क'क्राझार लकसभा समस्तिनि थाखाय एनडिएनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोर दंफैयो। जोंनि बिजेपिनि देबरगाव मण्डलनि प्रेसिडेन्ट